आसाम एथलेटिक्स एसोसिएशननि बिथोन बादियै मोनफ्रोमबो स्पर्ट्स एसोसिएशना जिल्ला कमिटिया सिलेक्शन खालामनांगौ एथलेटिक्सआव बेखायनो दिनै जोङो 21st आसाम एथलेटिक्स मीट 2026 इंटर क्लाब बेखौ जों दिनै खुंनाय जादों दा बेयाव नियर अबाउट 200 बॉयज एंड गर्ल्स ऑल कैटेगरी बेयाव लं जाम्पबो दं हाई जाम्पबो दं शर्ट पुट दं डिस्कास दं बेनिफ्राय जेवलिन थागोन बेनिफ्राय 100 मीटर 200 मीटर 400 मीटर रान्स बे थागोन गासिबो कैटेगरीनि दा बेखौ जोङो खालामदों उद्देश्यआ जाहैबाय जे मोनफ्रोमबो स्टेटआ एथलेटिक्स एसोसिएशना जे नोङो नेशनेल मीट आरो इंटरनेशनल जे स्पोर्ट्स मीटफोर जायोबा बिदिनो खेलाफोर जायो मालाबा नेशनेल गेम बेनिफ्राय अलिम्पिक गेम बेयाव जोङो सिलेक्शन खालामनानै प्लेयार्स फाथायनांगौ दा बे जिल्ला लेभेलाव जोंहा जिल्लायाबो दायथ' थायो बेनिखायनो जोङो दिनै 21st इंटर क्लाब स्पोर्ट्स मीटखौ जोङो खालामनाय जादों मानो होननानै बुङोबा एथलेटिक्सखौ मादार अफ अल स्पोर्ट्स होननानै बुंनाय जायो आरो बिनि गेजेरजों दिनै मोनफ्रोमबो क्लाबा बेयाव बाहागो लाफैदों जोबोद गोजोननाय मोनदों दा जोङो बुंनो गोनां जागोन जे चिरां डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन माने सिविल एडमिनिस्ट्रेशननि सिङाव जोंहा मोननै स्पोर्ट्स एसोसिएशन दङ डिस्ट्रिक्ट कमिटि जेरैहाय नैबे काजलगांव साब डिभिजनाव जोंहा चिरां डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स एसोसिएशन आरो बिजनी साब डिभिजनाव जोंहा बिजनी डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स एसोसिएशन नाथाय सिविल डिस्ट्रिक्ट हिसाबै जों मोनसेयैनो बे एथलेटिक्सखौ खुंनाय जायो आरो बिथांमोनाबो बेयाव बाहागो लाफैदों बे अल टुगेदर नियर मोर देन 200 पार्टिसिपेन्ट्सफ्रा एथलेटिक्सफ्रा बेयाव बाहागो लाफैदों आं मिजिं खालामो बे जोबोद मोजाङैनो जागोन बेनिफ्राय जोङो दिनै सिलेक्शन खालामनानै बिनि गेजेरजों जेला स्टेटआव मीट जागोन बेयाव जोङो बाहागो लाहैगोन आरो बेबायदि जोङो डिस्ट्रिक्ट प्लेयार जों सायख'गोन स्टेट जोङो प्लेयार थामहिनबा एथलेट जों सायख'गोन आरो बिदि जोङो नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलनि निश्चय जों मोनहैनो हागोन दा बेयाव चिरां जिल्लायाव गेलेगिरिफ्रा माबायदि बाहागो लादों जोङो नुदों जे थांनाय माखासे बोसोरफोरनिखौ रुजुनानै नायोब्ला दिनै लासै लासै गेलेगिरिफ्रा एसे बांबोबाय थानायखौ जों नुदों मानोना आसाम स्टेटआबो नोङो स्पोर्ट्स मोनसे मीट खुंखांबाय खननै जाबाय बिथांमोनहाबो आरो जोंहा थांनाय समाव काउन्सिल सरकाराबो स्पोर्ट्सनि सायाव जोबोद गोसो होदोंमोनखाय दिनै फरायसाफ्रा गेलेगिरिफ्रा ओंखारबोबाय थादों आं जोबोद साबायखर जासिदों आरो जोंनि बे दिनैनि मीटआव आसाम एथलेटिक्स एसोसिएशननिफ्राय अबजार्भार सासे थिनहरनाय जादों बिथाङा जाहैबाय निमेन ब्रह्म बिथाङा अलरेडि दंफैयो बिथांनि अबजार्भेशनाव सिलेक्शना जागोन आरो बिथांनि अबजार्भेशनावनो जोङो सिलेक्ट खालामनानै बेखौ नोङो जेला इन्टार डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स मीट जागोन बेयाव जों लानानै थांगोन आरो बिनि उननिफ्राय स्टेट लेभेलाव जागोन स्टेट लेभेलनिफ्राय नेशनेल लेभेल आरो बिदिनो इन्टारनेशनेल लेभेलाव बेखौ गेलेनाय जागोन